No, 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 no. Bạn sẽ xuống đằng này chứ. Tôi bắt đầu qua cái này nhựa. Bạn đâu phải ra. Bộ. Lấy. Thích đi lên thôi. Lấy. Sudah ke. Na gurkhuma फैले बो बिनो नायलाय बेफोर खामानिखौ हले मावनो थिगथार मोसौ मासे दोस्लायनो होलाय दोस्लायो नामा दोस्लां ओमफ्राय मोनबावबायसो इमान आयौ दाबो थियासै आङो बुइथारां बालनो बुथारलायजोबो नामा गाबलायबावो नामा आयदै सिंसो जादोंमोन आं मा बुस्थु थाफैखो ना गुरनायानो बेल' नायानो नै गाव जानोबो थोआ खामानि गैया न' सनाया नोंनानो सनाया थ' मोजां ना खोमायाव गानदो मोजां नुथारगोन नारेंखल बिबार बियो अभी मजा आएगा ना भिड़ो I hold him up. लोगोफोर बे भिडिअखौ स्पन्सर खालामदों 1xbet नोंथांमोनाथ' 1xbet मुंखौ खोनाखाबाय जानांगौ 1xbetआव क्रिकेट फुटबल केसिन' पकार बायदि फानि गेम आरो गुबुन गुबुन गेमबो गेलेनो हागोन नोंथांमोना बेवहाय गेम गेलेनानै मोननाय रांजों लोगोसे आइफन लेपटप बायदि बायदि गिफ्टफोरबो देरहानो हागोन बेनिखायनो नोंथांमोना थाबैनो 1xbetआव जइन जादो बिनि थाखाय भिडिअनि डिसक्रिप्शन एबा कमेन्टआव लिंक पिन खालामखानाय दङ नोंथांमोना बेहाय थांनानै रेजिस्टार खालामनानै लाग्रोदो आरो रेजिस्टार खालामनाय समाव नोंथांमोना आंनि प्रम' क'डखौ इउज खालामबानो जाबाय 1n1 दैमु बेखौ इउज खालामब्ला नोंथांमोना 200% डिप'जिट बोनासबो मोननो हागोन बिदिब्ला नोंथांमोना 1xbetखौ थाबैनो डाउनल'ड खालामनानै लादो बिनि अनगा नोंथांमोना गेम गेलेनानै लाइभबो नायनो हागोन बिना डिप'जिटआवनो दायो नै बोफायसिगोन नैयाव दाननानै लाखाबाय वा लांदां जाजोब्बाय नै दालाय दानखानानै थ' लोगोफोर माने दा नै बे सिजनावनो गय दंफांखौ गायाबा जाया नालाय गय दंफां गायनो नागिरदों आरोना ओमफ्राय हाजिरा लादों साब्रैसो ओमफ्राय नारेंखल दंफांबो दानफायनांगौ दङ न'आव बेनिखायनो आं फैग्रोनांगौ जालायबाय मुसा उटियासैया गाखोगासिनो दं बिराद गोजौ नारेंखल दंफां नै मबाइलावसो गाय नुदों गोजौथारानोलाय नारेंखल दंफां दानफायनो नागिरदों फांसे माने सखि बानायनो नागिरदों नालाय सखि माने माबा बाथौ बानायनो नागिरदों बेहाय माने गोलैबाय थागोन नालाय देनां फुजा होबा बेहाय ओंखायनो बेखौ दानफायनांसिगोन नै दानफायनोसै बेखौ नारेंखलखौ फिथाइ थायोमोन बिरादनो थायनायालाय बारबो हांगासिनोमोन
नैबेयाव माने सिजौ गायगोन नालाय गोलैबाय थागोन उनाव फिथाइ मानसिनाव गोलैसिन जानो गिनांगौ ओंखायनो दानफायनोसै बेखौ गाखोलांगासिनो मुसाया আমার মুসা তো উঠি আছে ইয়া নারিকল গছত হালকে উঠিবি মুসা ওপৰৰ উঠি যা উঠি পেলাই কাটি থাকিবি ইমান কষ্ট কাটি আছে ওপৰত উঠি ল'লে বিন্দাছ হয় না बिमामोनाव दंनो लागाव गोलैजोब्बाय बर्बाद हो गया रे बाबा नै फिथाइया सिरिजोब्बाय दानख्लायनानै अभी नारियल पानी पिएगा गर्मियों का सीजन आ गया नारियल पानी पिएंगे ये मूसा भी पिएगा थोड़ी देर बाद अभी देख रहा है मूसा ऊपर चढ़ेगा यहाँ पर नारिकोलाव गाखोगोन फाला फाला এইটো খাই না নাখায় আপুনি খায় এইটো নাখায় নহয় এইটো পিতাহে মানুহবিলাক এইটো খাই বুলি কয় না এইটো আমি পিয়েহে এইটো ন কেনেকুৱা খাম পানীটো কিবাটোৱে ভিতৰত এই নাৰিকলটোৱে খাম আমি ন কাটি ল'ম र এইটো लांदां जाजोब्बाय नै दालाय दानखानानै सेस उफ ससे थुख्रा थुख्रा दानसनांगोन इखो सारि टुक्रा मान करिबा लागबो रे नले नबो লাগিব नैबेयाव जांख्ला खाना दानगासिनो आरो ससे बिदि ससे दानाबा माने न'आव गोलैजानो गिनांगौना लांदां जायोबाथ' टेनसन गैयामोन डाइरेक्ट दानफायनो हायोमोन एसे दिगदार ना जायगाया बेलेग सिस्टेम दाननांबाय आइडिया दंखायो आसोलफ्रा হ'ব दायो नै बोफायसिगोन नैयाव दाननानै लाखाबाय वा उइच माबायदि मावगासिनो दंफां ओमफ्राय खै फुट হ'ব এইটো 6 ফুট 7 ফুট মান হ'ব এইটোৱে হ'ব